Hello everyone, Mr. Bodo YouTube channel नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाबाय। दिनै नै जोंहा मा ओंख्रि संदों आं देखायनो नागिरदों आरो मैयानि नाजों अनलाजों संनो नागिरदों। नायबानो जाबाय। नै दै फुदुंग्रोगासिनो दं आरो अनलाखौ होनो। ओमफ्राय नायाथ' एवथ्रमना दोनखादों मैया हरावनो। नाखौ बाव दोनदोंथाय। मैयानि नाखौ नायदो एवथ्रमना दोननायखौनो या गिदिरबो दङ नै केजिसेनि बारा जागोन आरो नै अन गुन्दैखौ होसिगोनसो दे जोंहा नै अन गुन्दैखौ होसिगोन नायनानै लादो होथ'वा नै बानलु मस्लाखौ होग्रोजोब्बाय ग्लब ग्लब गोदौ होबाय मा बाग मोनि खालामलाबायखो बेखौ जायो उनाव जानोसै ए मैथाजों ओमफ्राय नैबे अनलाजों नै अन गुन्दैया आग्लायसिगोनसो अमानो होनांगौ अमानो बे हालदै होखाबायमोन नामा मा गोजा जाखो खारै खारै नङाबानो अनला जायाना बावगारदोंसो आं बेखौ बुङो बर' ट्रेडिशनेल सबजि होनगोन नामा ओंख्रि बे गथा गथा दंबावोसो बेखौ ग्लब ग्लब गोदौनानै एग्लुबाय थासिगोन दसे ओमफ्राय जासिगोन गोदौयावनो होनसै गोदौनायाव होनसै ब्रा गोदौबाय दा जायो ना आरा मोनजाफेरै बायदि गोदौबाय नैबे फिसा फिसाखौ एसे होदेरनोसै नाया खमद्राय जादों नालाय गिदिर गिदिरा जाबाय दे दायो मोननायनि लामायाव फैबाय दा खारै गासिबो संख्रि होजोबखाबाय नाबो होबाय अन गुन्दैबो होजोबखाबाय ओमफ्राय दा एसे दसे थानानै नाबो मोनबाथाय गासिबो जाजोबबाथाय माने साखिनोसै खारै नांबावबा होनोसै ओमफ्राय संख्रि नांगौबा एसे होनोसै आरो ओइ मोदोमनायनि आइया हाइजें बिलाइ होबावसिगोनसो आरो गंगार दुन्दिया होआ गंगार दुन्दिया होबाय गंगार दुन्दिया होखाबाय देनायाव होबाय देनायाव दा गंगार दुन्दिया होखाबाय मोनबाय एबार साखिनानै संख्रि नाङो ना नाङा नायदो मा खारै एसे संख्रिसो नांबावगौ जाबाय खारै होबाथाय दल' थाबलायबावसो एबार संख्रिबो एसे होसिगोन बरिया जाबाय दे आरो नोंथांमोना नांजासे होग्रोखानाङा आरो संख्रिखौबो खारैखौ माने बाब्बाय बायनोबो हायोना ओंखायनोथ' एसे उनावसो साखिनानै होनांगौ आरो आन्दाज लानानै जाबाय एबार आं डाइरेक्ट जानायावसो देखासिगोन जाजोब्बाय माने दसे दोनहाबनानै जहाब होनानै खांनांगौ आरो होनबाना ओंख्रिफ्रा रस गोनां गोथाव जायो आरो नोंथांमोना जाय अनला ओंख्रि संनो रोङा नायनानै संनो सोलोंबानो जाबाय ओइ गोरलैसो बर'फ्रा गासिबो रोंखायो सोरबा रोङैबो थामारो टाउन एरियाफोरना नायनानै लाबानो जाबाय आरो खारै नांगौ माबा माबि नांगौ आरो नै गाइस ओंखाम जानोसै अनलाजों माबाजों नाजों ओरै फैलाय ओरै देखायलाय राफोद जानांगौ अनला ओंख्रिजों जोंना रानि फैदों आलासि फैदों ओरै नालाय ओरैनो जाबाय आवगायदो जाबाय आं ओंखाम जानायखौ संनानैसो ओरैनो आनि मोना Ani tadi kuning nih. Mau kalah?
ओंखाम जाग्राखौ नुला बेयाव थांनोसै रिसुआ ला गय जाबाय ओमफ्राय आंनि बे मिक्सचार बड'खौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक होदो कमेन्ट होदो ओमफ्राय शेयार खालामलाबायना होदो बिदिबा दिनैनि ब्लग भिडिअ'आ एसेयावनोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय